Hey, nangan, आथिंफ्रा नांहरगोन खाथियाव थानाङा उरायबा दिदि मिमायबाय नै नायद' थावख्रि बायदि गिदिंखाबाय खिन्थु बियो थावख्रि गिदिंनाय होनखादोंना बल जोनाया मिमायहांदों एसे मिमायथारसिगोनदां मिमायगोना मिमायबायलाय देरहाबाय एसे खेल लानानै बे खिन्थु उथिंबासो उथिगोनदां सानजा दा थांदे hey la isyawno hello बे मोनहां मोनगोनदां बियो नै होथारसिगोन बियो होथारनोसै मोनथारसैमोन बे खिन्थु गिदिंना स्पिड गिदिं थाबथां माहां गिदिंनाङा बयलार मानसिखौ ओरै मोना रायजोफोर मोनबे जिनिसखौ गोरलैयै मोननो दा लुबै रायजोफोर गासिबो खस्थ'नि उनाव खस्थ'नि गेजेरजोंसो मोनो बेनि थाखायनो खस्थ' खालाम रायजोफोर खस्थ' बयनिबो थाखाय बेयो हौवासाफोरनि बयनिबो थाखाय हगार गेब्लेगोन खेला सामलायगिरिफोर मोजां सान गिदिंनायाव खनबेसे जादों बयलार गासिबो जिनिसा खस्थ'जोंसो मोनखायो ओंखायनो जाय खस्थ' खालामनानै मोननो हायो बेसो प्राइजनि देरहागिरि जागोन बेनि थाखायनो बयबो खस्थ' खालाम नै जोंना खामनाया मोनथामसोमोन मोनहांहांनो नै गोरलै मोना रायजोफोर गोरलैयै रावबो गोरलैयै मोनगोन दा लुबै मोनबाय